आंना बोरायानो बेरेफुंजानि ना नायनांबाय सिबाय आंथ' ओंखारखाया दिनै बेरेफुंजानि नायग्रोबाय सिबाय नै दैया रानबाय एसे ओमफ्राय आंना नै बहल बैसाङा बायबायहाय लोगोफोर नै हायावसो गोलैबाय बहल बैसाङा नैहाय लोगोफोर ना सानाया बारा बुरजा ना सिंखावरिबो नांदोंलै नै फासियावनो नायलाय लोगोफोर सिंखावरि नांदों फासियाव आंनि खाजा फासियावनो सिंखावरि नांबाय जाम्बिया नैबेबो गैया नै नायानो दिनैहाय नैबेहायबो नै बाहाय सिंगि सिंगा नांदों एसे बख'बाय खरिबा लागिब मछली जि खामानि दं दिनैहाय नै बाहायबो गैया मादैना नाया दिनै नाङासै नै लोगोफोर नाखौहाय सायनाय मानाय देखायलायासै आङो बेसेबां मोनबाय सिंगि सिंगा जा मोजां मोजां खिन्थु जों बेखौ जाला आरो दिनै ना बारलि लाबोनाय दं फिसाजोनो जाहोनांगौ ना बारलि बेखौ जाला फ्रिजआवसो सोनानै दोनसै आं ना बारलि ओंख्रिसो संनानै जानोसै मोनबाय आब' नोंहा माथो नागिरना मोनलायलायथाराखैनो आबा मोना नागिरनोसै आंहाबो नैहाय प्रसादानो नागिरना मोनलायलायासै आंना अबेथाय ओइ उल्था फाल्था जाजोब्बाय नामा उल्थां फाल्थां ओइ ओइदि गोराखिनिखि आंना बुट गैयामोनलै बैसो नामा बोरो मानो खोमाजोबखो र' मोनगोन ओइ भिडिअ बानायदोंथ' आङो आंनि थालिखौनो नुवासै आङो आंनि थालखौनो नुवासै आं ओहो मिल गया रे भाई ये मेरा है कौन सा ये पासवर्ड दिखो वो वाला नंबर दिखो 772 मिल गया का 772 हाँ मिला रा मोनबाय नै हेल' सुनाफोर मादैया नै जानायाव लोगो हमलायबाय मादैना ओंख्रियाबो जि गोथावखा दालि ना बारलि सनाफोर ना बारलि ग्रेभि बारलि लाब्राखौ आं लादोंलै गान फिसा फिसाखौ नायलाय बिराद गोथाव जाखादों ना बारलिया मा नोंथाङा बारलिखौ जानो नागिरदों नामा दिनै फिसाफ्रा ना जाया बारलिखौबा जालायलायो बारलि जायो सिंगि जायो मागुर जायो मालाय ना बारलि जानांगौ नोंना बे स्किन पक्स जानायनि माबाया एसे जाख्राखानांगौ ना बारलि ना सिंगि जानांगौ सनाफोर मादैयाथ' नै जानायनि फारिलायाव फैलायबाय नालाय जानोसैलाय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो खर'खौबो मोनसे लादों आं नै मादैया सोर रायखांखोबाल मानो गिरुफार मिथिबोखो सनाफोर जालांबाय थानोसैलाय गिदिरथार मा मिथिगुलाबायखो हां बन्द' खालामनो हाया बुजिबाय हां बन्द' खालामनांगौ बेना माबा हां बन्द' खालामनो थिननाया हुप
होलायनांगौनो गोथाव जाथारदों ना ग्रेभिया नाया सु जायो ना बारलिया मोजां गोथावथार दाबो बुजिगाया हां होथेनानै ला होनबाय दैयाबो गोथावखालाय मस्ला मस्लि होनानै संनायखाय गोथाव जादों ना बारलिया गोथाव जादों नामा ओरैसो होनदों ओंखाम जागासिनो दं गोथाव जादों ना माबे दालि ओंख्रि जाबा थाबथानो नागिरो सनाफोर आं दिनै जेबो सावरायनो गोसो गैया मालाबा सावरायनायाबो मुड थानांगौ ना होमबासो सावरायनो मोजां मोनो दिनै ओमफ्राय आं सावरायनोनो गोसोआनो गैया दालियाबो दुन्दिया होलायनाय बिराद गोथाव जादों गोथावनि अनगा जेबो गैथारला जाग्रायानो बुजिबाखै जायियासो बुजिहैबाय ना बारलि खर' ओंखामखौ जाबावगौ मोनलायलाय आं जाबावगौमोन आं ओमफ्राय बांद्राय टाइट ओंखाम जाबा आलसिया जायो बायो दा आरो खामानि जाहैगोन ना उन्दु ओंखारो आलसिया जायो ओमफ्राय ओंखामखौबो नांबावगौबाबो आद्रा दोननानै जानोसै ओमफ्राय बेलासियावबो फैनो हाहैला
ना बारलि खर'